हे गाइस आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाबाय आसाम पुलिसनि जाखांनानै थांनाय लिरनाय एबा रिटेन आनजादनि सायाव सोंनाय फिननाय लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन एबा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो हेल्प जागोन। आं नोंथांमोननो खोथा होनायलाय गोबावैब्लाबो इंलिश ग्रामारनि सायाव भिडिअखौ लानानै फैबाय। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आं सिगाङावबो 2022 आव जाखांनानै थांनाय आसाम पुलिसनि एग्जामनि सायाव मोननै एन्सार के लानानै फैखांखाबाय। आं बिनि उनाव बुंदोंमोन जे आं इंलिश ग्रामारनि सायावबो भिडिअ लानानै फैगोन। बेनिखायनो आं गोबावैब्लाबो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअनि दारै आसाम पुलिसाव माबायदि इंलिश ग्रामारनि सायाव कुइसन एन्सार दानो बे भिडिअखौ नायनानै मोनथिगोन। आरो नेक्स्ट आसाम पुलिसनि जानो गोनां आनजादफोराव माबायदि इंलिश ग्रामारनि सायाव फरायनांगौ बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनो हागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसनाव मा होनदों? फाइन्ड द अपोजिट अफ डिफिकाल्ट। मा होनदों? डिफिकाल्टनि उल्थाखौ जोङो मा दिहुननांगौ। अब्ला जोंहा बेयाव अप्सन मोनब्रै होनाय दंखायो, इजि, स्मल, हार्ड। अब्ला जोंहा डिफिकाल्ट माने मा? गोरा, नङा होमबा? अब्ला गोरानि उल्था जोंहा मा जागोन? गोरलै, नङा होमबा? अब्ला जोंहा मा जागोन? अप्सन ए आनो राइट एन्सार जागोन। स्मल माने मा? जोंहा फिसा। हार्ड माने मा? गोरा। अब्ला जोंहा डिफिकाल्ट मानेबो गोराखा, नङा होमबा? हार्ड मानेबो गोरा। अब्ला जोंहा बेयो सेम। अब्ला जोंहा बेयाव मा होनदों? अपोजिट। जोंहा मा? अपोजिटखौ दिहुननांगौ। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? अप्सन ए, इजि। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेनिखायनो आं नोंथांमोननि सेराव बारा गोलावै फोरमायबाय थानो सानाखै। भिडिअआ गोलाव जायोब्ला कमेन्ट खालामनानै बुंदों जे भिडिअखौ नायनो बरिं जायो, बेनिखायनो आं राइट एन्सारखौल' बुंलांबाय थानोसै। नोंथांमोना जास्ट मोनथिनानै थाबानो जाबाय माबायदि इंलिश ग्रामारनि सायाव कुइसन दानो। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 2 कुइसन, फाइन्ड द कारेक्ट स्पेलिं। मा होनदों? कारेक्ट स्पेलिंखौ सायख'नांगौ। अब्ला जोंहा बेयाव मोनथाम मा होनाय दंखायो, नङा होमब्ला? अब्ला जोंहा कुइसनाव मा लेटार थायो, नङा होमबा? अब्ला जोंहा कुइसनाव QUESTION। अब्ला जोंहा बेयो मा? राइट। अब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा मा जागोन? अप्सन ए आनो जागोन। जोंहा बि होनाय दङ, सि होनाय दङ। बि, सि आव मा? स्पेलिंआ गोरोन्थि। बेनिखायनो बेनि राइट एन्सारा जागोन अप्सन ए। फैदो दाना नाम्बार 3 कुइसनखौ नायनोसै। नोंथांमोना सिरियाल नाम्बारखौ सानबाय थानांला। आं सिगाङावबो बेबायदिनो 2020 मोननै भिडिअ लाबोखांबाय जाखांनानै थांनाय एग्जामनि कुइसन पेपारनि सायाव। बेयो 3 नाम्बार एबा 3थि भिडिअ। आरो आं बे कुइसनखौ गुबुननिफ्रायसो कालेक्सन खालामनानै भिडिअ बानायदों। बबेयावबा एसे एनै गोरोन्थि जालांनो हागौ। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय बबे राइटमोन। आरो आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आं एग्जामखौ लिराखै नालाय, आं गुबुननिफ्रायसो मा कुइसनखौ कालेक्सन खालामनानै भिडिअ बानायदों। थेवब्लाबो आङो राइट एन्सारखौ खालामनो नाजादों। फैदो दाना नाम्बार 3 कुइसन। When the principal entered the class a student। लांदां जायगा on the blackboard। अब्ला बिनि राइट एन्सारा बबे जागोन? बे कुइसना मानिफ्राय फैदों होनोब्ला जोंहा कुइसनखौ गिबियाव नागिरदों। When the principal entered the class a student। लांदां जायगा on the blackboard। बेयो मानिफ्राय फैदों होनोब्ला जोंहा टेन्सनिफ्राय लानाय जादों। अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा मा जागोन? अप्सन बि, was writing। When the principal entered the class a student was writing on the blackboard। अब्ला बेनि राइट एन्सारा अप्सन बि। फैदो दाना नाम्बार 4 कुइसन। जोंहा नाम्बार 4 कुइसनाव मा होनदों? लांदां जायगा गिबियावनो नाम्बार 4 कुइसन, सान लांदां जायगा सान सेट्स इन द वेस्ट। अब्ला जोंहा बेखौ मानिफ्राय लानाय जादों होनोब्ला आर्टिकेल। जोंहा बे कुइसनखौ मा आर्टिकेलनिफ्राय लानाय जादों। बेनि राइट एन्सारा बबे जागोन? द। जोंहा मा होनना बुंदों? जेखि जाया बुहुमाव मोनसेल' थानाय मुवा बेसादनि सायाव मा जागोन? जेब्लायबो दा जागोन। दा फज'नांगोन जोङो। अब्ला जोंहा साना मा बुहुमाव मोनसेल' दङ, नङा होमब्ला? बेनिखायनो जोंहा मा दा जागोन। अब्ला दा सान सेट्स इन द वेस्ट। अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन? अप्सन सि। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नेक्स्ट कुइसन
नाम्बार 5 कुइसन बेयावबो मा आर्टिकेलनिफ्राय लानाय जादों जोंहा गिबियावनो लांदां जायगा होदों लांदां जायगा आर्थ इज मुभ एराउन्ड लांदां जायगा सान अब्ला जोंहा बेयाव अपसन मोनथाम दङ बेनि राइट एन्सारा जागोन जोंहा सिगांनि कुइसनाव बुंलांखाबाय नङा होनब्ला बे आर्टिकेलनि सायाव जोंहा मा जायो अब्ला जोंहा बेयाव मा जागोन दा आर्थ इज मुभ एराउन्ड दा सान अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए नाम्बार 6 कुइसन माय ग्रेन्डमादार टल्ड मी ए फेरी अब्ला जोंहा बेयाव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन बी टेल जागोन टेल माने मा स्टोरी माने सल माय ग्रेन्डमादार टल्ड मी ए फेरी टेल अब्ला बेखौबो नोंथांमोना मोजाङै मिथिबाय नङा होमबा फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 7 कुइसन नाम्बार 7 कुइसनाव मा होनदों देयार इज ए रेड लांदां जायगा आन्डार द चेयार अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन जोंहा बेयाव मा होनदों नैबे अपसन ए खौ नायलाय बेग दङ बियाव मा दङ पेन्सिल्स दङ सियाव दङ केट्स डियाव दङ मा बुक्स अब्ला जोंहा बे मोनथामा मा दङ बांसान्दाया दङ नङा होमब्ला अब्ला जोंहा नैबे अपसन ए मा से सान्दाया दङ नङा होमबा अब्ला बेनिखायनो बे मा जागोन अपसन ए जागोन दा बे देयार इज ए माने नैबेयाव ए होन्दों नालाय देयार इज ए रेड बेग आन्डार द चेयार अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन अपसन ए देयार इज ए रेड बेग आन्डार द चेयार अब्ला बेखौबो नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय नङा होमबा फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 कुइसन देयार इज ए अब्लिक एन लांदां जायगा कुइसन डेट आई कैन सल्भ अब्ला बेयाव जोंहा मोनथाम अपसन होनाय दङ अब्ला जोंहा मोनथिखायो नङा होमबा मा होनदों इजिजों जोंहा जेब्लायबो मा जाया मर जाया नङा होमब्ला बे मोननैया मा नंखाला नङा होमबा अब्ला जोंहा मा बबे जागोन बेनि राइट एन्सारा अपसन ए देयार इज एन जागोन बेयाव एन इजि कुइसन डेट आई कैन सल्भ अब्ला बेनि राइट एन्सारा अपसन ए नोंथांमोना ग्रामारनि सायाव भिडिअ नायनोब्ला आंनि डिसक्रिप्सनाव थांनो हागोन आं डिसक्रिप्सनाव लिंक होनानै दोनखादों अब्लाना नोंथांमोना ग्रामारखौ नायोब्लानो एसेबाबो बुजिगोन नोंथांमोना नायनो हागोन डिसक्रिप्सनाव थांनानै फैदो दाना नेक्स्ट कुइसन 9 नाम्बार कुइसन आई फिल सरि लांदां जायगा हिज काइन्ड अब्ला जोंहा बेयाव मा प्रिपोजिशन जागोन अब्ला बेनियाव राइट एन्सार जागोन अपसन डी फर आई फिल सरि फर हिज काइन्ड अब्ला नोंथांमोना बेखौबो मिथिबाय नङा होमबा फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 10 कुइसन इंलिश लांदां जायगा डिफिकाल्ट बाय मेनी स्टुडेन्ट्स अब्ला जोंहा बेखौ मानिफ्राय लानाय जादों होनोब्ला जोंहा भइस चेन्जनिफ्राय लानाय जादों नङा होमबा अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन इज फाउन्ड इंलिश इज फाउन्ड डिफिकाल्ट बाय मेनी स्टुडेन्ट्स जोंहा मा कुइसनखौ गिबियाव मोजाङैनो फरायना लाग्रो कुइसनखौ नायग्रो जों कुइसनखौ बुजिनो नाजाग्रो अब्लानो जोङो मा राइट एन्सारखौ खालामनो हायो फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 11 कुइसन देयार आर 4 लांदां जायगा अन द डेस्क अब्ला जोंहा बेयाव नायदो मा होनना बुङो एआव मा बुक माने मोनसेल' जोंहा नैबेयाव मा 4 होनाय दङ नङा होमबा जोंहा बे मा बुकआ मोनसेल' स्टुडेन्टआबो मा सासेल' अब्ला जोंहा बे मा सिया आपेल्स जोंहा बेयो मा बांसानद्राय अब्ला जोंहा बेयाव मा जागोन आपेल्स जागोन नङा होमबा देयार आर 4 आपेल्स अन द डेस्क अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन अपसन सी अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिबाय नङा होमबा फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 कुइसन हुइच वान इज इनकारेक्ट माने बबे कारेक्ट नङा एबा बबे सैथो नङा अब्ला जोंहा केट केट्स जोंहा मायाव से साननायनिफ्राय बांसानद्राय खालामदों नङा होमबा केट केट्स जोंहा ड्रेसेस बेबो मा कारेक्ट नङा होमबा चिल्ड्रेन्स जोंहा मा बांसानद्राय चिल्ड्रेनखौ जोङो मा चिल्ड्रेन्स खालामनो हाया अब्ला जोंहा बेनि राइट मा जागोन राइट एन्सारा अपसन सी जागोन आइस बेबो मा कारेक्ट जोंहा नैबे चिल्ड्रेना अपसन सीया राइट जोंहा मा इनकारेक्टखौ दिहुननो नांगौ नालाय बा दिहुननो होदों नालाय बेनिखायनो जोंहा मा अपसन सीया राइट जागोन जोंहा मा चिल्ड्रेनाव एस लागायनो एबा लागायदेरनो हाया जोंहा चिल्ड्रेनानो मा बांसानद्रायखा फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 13 कुइसन प्लिज गिभ मी लांदां जायगा अफ ब्रिथ अब्ला जोंहा बेयाव मा होनदों बे नाम्बार 13 कुइसना मा होनदों
प्लिज गिभ मी लांदां जायगा अफ ब्रेड मा बियो बिदों बियो मा बिदों पिस पिस माने मा थुख्रा थुख्रासे आरो बिया मा पिस माने मा गोजोन आरो सिया मा प्लिज माने मा अननानै अब्ला जोंहा बेयाव मा नैबे ब्रेड दों नङा होमबा अब्ला जोंहा बेया मा थुख्रासे मा बिदों नैबे अपसन एआ जागोन प्लिज गिभ मी पिस माने थुख्रासे अफ ब्रेड माने बिनो थुख्रासे नांगौ अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए पिस जोंहा दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायनोसै मा होनदो सरि दै नोंथांमोना बिदि कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिप्शनाव थांना लिंकआव थुना नायनो हागोन डिसक्रिप्शनाव आं लिंकफोरखौ होना दोनदों आरो आई बटनावबो थुना नेक्स्ट भिडिअखौ नायनो हागोन आं आई बटनावबो लिंकखौ होनानै दोनगोन बा होनानै दोनदों फैदो दाना जोंहा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 14 कुइसन नाम्बार 14 कुइसनाव मा होनदो सज द इनकारेक्ट वान बेयाव मा होनदो इनकारेक्ट जोंहा इनकारेक्टखौ सायख'नांगौ अब्ला जोंहा अपसननियाव मा होनाय दङ बेबी बेबिस टेडी टेडिस गिटार गिटार्स काउसिन काउसिन्स अब्ला जोंहा बेयो मा बिनि राइट एन्सारा बबे जागोन बेबी बेबिस जोंहा मा बेयाव एस दाजाबदों नङा होमबा जोंहा एस दाजाबलोबा जोंहा मा खालामनांगोन वाइखौ गारनानै आई ई एस दाजाबनांगोन जोंहा बेयाव मा डाइरेक्ट एस दाजाबना दों बेनिखायनो बेयो मा इनकारेक्ट बिनि राइट एन्सारा बबे जागोन अपसन ए जागोन बेबी बेबिस टेडी टेडिसआ मा बे कारेक्ट गिटार गिटार्सआबो मा कारेक्ट डिया मा काउसिन काउसिन्स बेबो मा कारेक्ट अब्ला जोंहा बे अपसन ए मा इनकारेक्ट जोंहा एस दाजाबनोब्ला जोंहा मा वाइखौ गारनांगौमोन वाइ गारनानै जोंहा मा आई ई एस दाजाबनांगौमोन बेनिखायनो जोंहा मा बेनि इनकारेक्टआ बबे जागोन अपसन ए फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 15 कुइसन फाइन्ड द अड माने जोंहा मा गोरोबैखौ दिहुननांगौ अब्ला जोंहा मा ट्रेन ट्रेक ट्रेना मा ट्रेकआव खारो नङा होमबा बास रड बासआ बबेयाव खारो लामायाव शिप रिभार जोंहा जाहाजा खारो दैमायाव एरोप्लेन प्लेन अब्ला नै जोंहा मा अपसन डि आ गोरोबा अब्ला बिनि राइट एन्सारा बबे जागोन अपसन डि फैदो दाना नेक्स्ट कुइसन माने द फ्रुएल फर्म अफ अक्स जोंहा मा अक्सनि फ्रुएलखौ दिहुननांगौ अब्ला जोंहा अक्सेन बेबो मा गोरोन्थि जोंहा नैबे अपसन बिया मा कारेक्ट जोंहा मा अपसन बिया जागोन अक्सनि फ्रुएलआ मा जागोन अक्सेन जोंहा नैबे सिआबो गोरोन्थि डिआबो गोरोन्थि जोंहा अब्ला जोंनिया बेनिया मा जागोन अक्सआ अक्सिजेन जागोन फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 17 कुइसन नाम्बार 17 कुइसन मा होनदो द निउज वाज लांदां जायगा गुड टु बि ट्रु अब्ला जोंहा बेयाव अपसन मोनबेसे दंखायो भेरि टु एस स अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन टु द निउज वाज टु गुड टु बि ट्रु फैदो दाना जोंहा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 18 कुइसन फाइन्ड द अड वान बेबो मा गोरोबैखौ सायख'नांगौ अब्ला जोंहा अपसन ए होनाय दङ बाट बियाव दङ इन सियाव दङ अर डियाव दङ एन अब्ला जोंहा बियो मा नैबे एन अर आरो मा बादा बेफोरो मा एखे फ्रामानो अब्ला जोंहा बेयाव मा नैबे इनखौ बबेनिफ्राय जोङो लानाय जादों जोंहा मा बेयाव इना गोरोबा इना मा प्रिपजिशननि सोदोब नङा होमब्ला बेनिखायनो बेयाव मा जागोन राइट एन्सार अपसन बि जोंहा इना गोरोबा बेयो प्रिपजिशननि सोदोब आरो बे मोनथामा मा नङा फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 19 कुइसन फाइन्ड द अड वान बेयावबो मा गोरोबैखौ सायख'नांगौ अब्ला बेनि राइट एन्सारा बबे जागोन बेनि राइट एन्सारा जागोन स्मल जोंहा अपसन बिया कारेक्ट जागोन अब्ला जों बेखौ बहानिफ्राय होनाय जादों होनब्ला एडजेक्टिभनिफ्राय होनाय जादों बे कुइसनखौ जों कुइसनफोरखौ मोजाङै फरायना नायग्रो माबायदि बा अपसनफोरखौबो जोङो फरायना नाय बबे माजों गोरोबो फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 20 कुइसन नाम्बार 20 कुइसनाव मा होनदों देयार इज लांदां जायगा कफि काप अन द टेबल अब्ला
बिनि राइट एन्सारा बबे जागोन जोंहा ए जागोन जोंहा मा जागोन देयर इज ए कफि काप अन दा टेबल अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिबाय नङा होमबा दाना नाम्बार 21 कुइसनखौ नायनो नाम्बार 21 कुइसन इफ गुड इज टू बेड देन रुफ माने जुदि मोजाङा गाज्रि जायोब्ला एबा गाज्रिया जुदि मोजां जायोब्ला उखुम मुदा रुफ नङा होमब्ला अब्ला मा जागोन उखुम मुदाया जोंहा मा जागोन उसुं एबा फ्लर अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन अप्शन बी फ्लर जागोन दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै नाम्बार 22 कुइसन वी एराइव लांदां जायगा इंलेन्ड 2 days ago अब्ला जोंहा मा होनदो वी एराइव लांदां जायगा इंलेन्ड 2 days ago अब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा मा जागोन जोंहा आं ग्रामाराव बेनि सायाव होना दोनखादोंमोन जोंहा गिदिर जायगायाब्ला जोङो मा जायो सरि दै आं इयाव अपसनखौ होफ्लाङासै बेनि राइट एन्सारा जागोन इन जागोन माने आं सिगाङाव आंनि भिडिअ नोंथांमोना नायनो हाखागोन जोंहा गिदिर जायगा जायोब्ला जोंहा मा जायो इन जायो आरो फिसा जायगा जायोब्ला जोंहा मा जायो एड जायो आं बेनि सायाव भिडिअ बानायखादों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना बिदिनो गासिबो कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ आरो नेक्स्टआव माबायदि भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै